खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मोसाहारि डक्टर बि.आर. आम्बेडकारनि 135थि गोथार जोनोम सान फालिदों। बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथाय खौसेथि बर' सुबुं आफाद आरो गणतान्त्रिक नागरिक सुरक्षा मंच जथायै डक्टर बि.आर. आम्बेडकारनि 135थि गोथार जोनोम सानखौ उलुसाफुरि गामिनि गुदि फरायसालियाव खुंफुंदों। बे जोनोम सान फालिनाय हाबाफारियाव डक्टर बि.आर. आम्बेडकारनि सावगारियाव बिबार बावजेनो BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारिया। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो आलासि महरै सानजारां लकेश्वर ब्रह्म आरो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि बिरेन्द्र कुमार ब्रह्म, बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सोरजिला औवारि, SB बड' जौसिन फरायसालिनि बारग'लेङाइ गाहाय फोरोंगिरि ललिता चन्द्र बर', दुलाराय आइजो अनसाय आफादनि गाहाय नेहाथारि सुभारानी बसुमतारि, धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिरण्य स्वर्गियारि आरो गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। सानजारि नोगोरनि बे उलुसाफुरि गामिनि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव बर' कसारि अनसाय गाव हायुं खुंथाय खौसेथि बर' सुबुं आफाद आरो गणतान्त्रिक नागरिक सुरक्षा मंच बे मोनथाम आफादजों जों बेयाव खुंदों। जिहेतु बिथाङा जोनोमनिफ्रायनो जिथु बादुआ जिथु सुवा नांनाय बेनि थाखाय जोबोद खस्थ' खालामदोंमोन, हेरेसमेन्ट मोनदोंमोन। दा बेखौ फोजोबस्रांनो थाखाय बिथाङा गोलाव मोनसे आन्दलन खालामदों आरो बेजों लोगोसे बिथाङा जाहैबाय बुहुमनिनो सासे लेखा गोरों होनना बुंनांगोन, जाय मानसियानोखि 32टा डिग्री दङ आरो मोनब्रै आयदायाव PhD खालामदों, आर्ट्स साइन्स जों लोगोसे माबायाव आयेनाव। गतिके एफा गोरों सासे मानसि आरो जाय मानसियानोखि गुबुन गुबुन हेंथाफोरखौ नेवसिनानैब्लाबो भारतबर्षआव थानाय फिसा फिसा जिबिलाक सोबख'जानाय हारि, नासयजानाय हारि बिथांमोननि उदांस्रिनि थाखाय संबिजिताव बिथांमोननि मोनथायनि जिबिलाक रोखा रोखा लिरनानै गालांदों, जायनिखि जोंखौ रैखाथि होदों होननानै बुंनो थाङोबा जोंबादि फिसा फिसा हारिफ्रा, नासयजानाय हारिफ्रा, गादब जानाय हारिफोरनि थाखाय बिथांखौ जों इसोर होननानै बुंनांगोन बुंनो थाङोबा। दा बिथांनि जोनोम सानखौ फालिनो मोननानै जों खोब गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे बिथांनि जिथु संबिजिताव जिबिलाक प्रभिजन लांदों ST होन SC होन गुबुन गुबुन हारिनि थाखाय, बेनि थाखायनो जोंनि जिबिलाक आन्दलन जादों बे आन्दलना मर्यादा मोननायजों लोगोसे जेंनाफ्रा भारत सोरखारजों सुस्रांजादों आरो जिखुनु डेम'क्रेटिक आन्दलनानो जा जि आन्दलनानो जा भारत सोरखारा मोनफ्रोमबो आन्दलनफोरखौ सनमान होबोनानै गणतान्त्रिक भाबै डेम'क्रेटिकेलि बेखौ सल्भ खालामबोदों आरो बे डेम'क्रेटिकेलि संबिधानिक भाबै माबानायाव संबिधानाव जिहेतु बिथाङानो बेफोर आयदाफोरखौ जायगा होदों। दा बेनिखायनो बिथांनि दिनै जोनोम सानाव खुंनो मोननानै आं गावखौनो गाव खोब गोजोननाय मोन्दों। ভারতবর্ষর সুযোগ্য সন্তান বাবা সাহেব ডক্টর ভীমরাও আম্বেদকর আজি 135তম জন্মজয়ন্তী উপলক্ষে আয়োজন করা শ্রদ্ধাঞ্জলি অনুষ্ঠান বড়ো পিপুল অর্গানাইজেশন আর গণতান্ত্রিক সুরক্ষা মঞ্চর উদ্যোগত আজি এই মহান ব্যক্তিগৰাকীৰ আজি জন্মজয়ন্তী উদযাপন কৰিছে। এই LP স্কুলৰ পবিত্ৰ দিনত আজি আমাক আমন্ত্ৰণ কৰিছে বড়ো পিপল অর্গানাইজেশন আর গণতান্ত্রিক সুরক্ষা মঞ্চে। গতি আমি সদৌ কম বাঙালি যুব ছাত্র ফেডারেশন, মই শ্রী নির্মলকান্তি শীল ওয়ার্কিং প্রেসিডেন্ট। গতিকে মই এই আয়োজকসকলক আমার সংগঠনের তরফপরা আর বৃহত্তর বাঙালি সমাজের তরফপরা আন্তরিকতাৰে কৃতজ্ঞতা প্রকাশ কৰিছোঁ। সঁচাকৈ আজি এই দিনটোত আমি বহুত গৌৰৱান্বিত, কারণ এই ডক্টর ভীমরাও আম্বেদকরে আমার ভারতবর্ষর সংবিধানখন ৰচনা কৰিছে। আজি যিখন মানে তেওঁ দলিত সমাজৰ জন্মগ্ৰহণ লৈ পেলাই তেখেতৰ জাতিটোক আগুৱাই লৈ ক্ষেত্ৰত সক্ষম হৈছে আৰু তেখেতৰ লগে লগে জাতিটোৰ লগে লগে তেখেতে ভাৰতবৰ্ষৰ আজি দেশখন আগুৱাই লৈ ক্ষেত্ৰত যিটো সংবিধান ৰচনা কৰিছে। আজি দেখিব গ'লে মহিলাসকল পুৰুষসকলৰ লগত যি সমান্তৰালভাৱে কাম কৰি আছে একমাত্ৰ ডক্টৰ ভীমৰাও আম্বেদকৰৰ দৌলতত। আজি শ্ৰমিকসকলক তেওঁলোকৰ অধিকাৰ পাইছে একমাত্ৰ ডক্টৰ ভীমৰাও আম্বেদকৰৰ সহযোগত। আজি আইন প্ৰণয়ন তেখেতে ৰচনা কৰাৰ ক্ষেত্ৰত
আমি ভারতবর্ষৰ সকলো জাতি জনগোষ্ঠীকে দেশখন আগুৱাই লৈ গৈছে গতিকে এই মহান ব্যক্তিগৰাকী আমি যিমান দিন জীয়াই থাকোঁ তেওঁ অমৰ হৈ থাকিব বুলি আজি গণতন্ত্ৰ চতুৰ্থম্বৰ সংবাদ মাধ্যমৰ জৰিয়তে স্পষ্টভাৱে ঘোষণা কৰিছোঁ আৰু বি ফৰ বড়ো বি ফৰ বেংগলী গতিকে আমাৰ ঐক্য শান্তি আৰু ভাতৃত্ববোধ সমন্বয় সম্প্ৰীতিৰ প্ৰয়াসেৰে আজি এইটো পবিত্ৰ দিনত মহানগৰাকীৰ জন্ম জয়ন্তীক আমি শ্ৰদ্ধাঞ্জলি দিব পাই সঁচাকৈ মাথো আমি আনন্দিত হৈছোঁ আমি পুনৰবাৰ তেখেতক শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাই আৰু এই বড়ো পিপুল অৰ্গেনাইজেশ্যন আৰু আমাৰ গণতান্ত্ৰিক সুৰক্ষা মঞ্চক সকলোকে ধন্যবাদ আৰু কৃতজ্ঞতা প্ৰকাশ কৰি আমি জনাইছোঁ ধন্যবাদ क'क्राझार सेरफांगुरि बाजार शोरूमा बैसागुनि धामाका अफार लोगोसे लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा 10 एप्रिलनिफ्राय 14 एप्रिलसिम बैसागुनि धामाका अफार आरो लन काम एक्सचेन्ज मेलनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमाव खुंफुंजानाय बैसागु धामाका अफार एक्सचेन्ज मेलाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 95% लन, फ्री हेलमेट, 10 लिटार पेट्रल फ्री, एभरि पार्चेस, गुबुन गुबुन मडेलनि बाइकफोरखौ नायनानै 2000 निफ्राय 3000 रां कास्टमार अफार होनाय जागोन। आरो 500 रां होग्रोनानैबो गोसो बायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे अल भेहिकल्स एक्सचेन्ज एभेलेबलबो होनाय जागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 एबा 9101598021 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।